दायो आङो एसे बेरायग्लांदों देखायगोन जोंनि बे मा होनो खोथिया फोनाय एबा हालेवनाय बे जायगाखौ देखायगोन आरोना गाइसमोन नायलांबाय थादो होनबा भिडिअखौ आरो नै आं दायो थांगासिनो लाइभआव गासिबो फै गाइसमोन जोंनि हाजोनि दैया माबायदि जायो बेखौबो देखायगोन आं गाइसमोन नै जोंना दैया लेथ्रा जादों आरोना गाइसमोन हाजोआव हराव अखा हादोंमोन नालायथो एसे गाज्रि जादों दे बिदिबा आंखौबो सिनायना लादो गाइसमोन बरटिक जालायबाय आरोना माने हरै फारसे फुल जालायलायबाय आरो फुल जानानै ओरै बारलायलायबाय आरो बे आलिनिफ्राय दायो होनबा हालेवनायखौ देखायनोसै आं माने हालेवखांबाय आरो ना गाइसमोन माने एवनानै दोननाय बे जायगायाव देखायगोन नै दै सोना दोनदों दायो नै बेनो आरो हरैबो नै बेबो बेयाव माने खोथिया फोगोन आरोना मोजां नुदोंबा कमेन्ट खालामदो गाइसमोन आरो मोजां नुदोंबा लाइक शेयार खालामनोबो दाबाव बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन गाइसमोन